हेलो फ्रेंड्स, लाबोलायबाय नोंथांमोननि सेराव बे बारनि मिथि नार्जारीनि गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों गोजा गोजा दख'ना। बे मिउजिक भिडिअखौ जेडि प्रडाक्शननि गेजेरजों बावैसो रिलिज खालामनाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ सोर सोर नायखो कमेन्ट खालामहरदो। जायफोर नायाखै अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर, बे भिडिअआव फाव खालामदों गुबैयै मिथि नार्जारी, जनक, संगीता आरो मेमन। करिय'ग्राफ खालामदों कार्ल मैक्स आरो निकु निता। केमेरायाव दं सुनित किं, मिउजिकआव दं जेकब आरो रनसिं। मेथाइखौ रोजाबदों फुंखा आरो देंखो रानि। स' लोगोफोर, बे भिडिअखौ नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला फुल भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय, नोंथांमोना नायहैनो हासिगोन। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो अन्नानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।